Pramod sir dंफैयो बेवहाय रैसुमै बसुमतारी बिनानावखौ नायनो थाखाय दायो गुवाहाटीयावहाय लांगोन जिनारसियावहाय Pramod sir फैबाय Welcome sir. Moजां ना sir खबरा? मोजां. नोंथ' बेयाव थाया? आङो बासुगाव स्टुडिअ दं sir. मालाबा लिंहरनोसै sir फैदो अननानै. आं स्टाफा जोबसिगोनलै नोंनियाव. हा? काट खालामना होब्रा. दङ बे आथिङाव खोन्दो फैनानै बर'नो हागोन ना हाया न'खर साखांबा हायो फैसा थाखा हरनो मा क्लास मोनदोंमोन फरायनाया बेसेसो क्लास 10 मोनदोंमोन सानबेसे जाखो? मास मोनबा बहा नायजादोंमोन ओरैनो? स्वागत गुवाहाटीयाव बङाइगाव आथिंखौ थिखांनो हाया नामा? पेरालाइज बायदि थायो मोननैबो गोदोनायावबो मोनसे इनफेक्सन जानानै अपारेसन खालामनांबाय थारमाने गल्डेन जुबलियावबो गेलेदोंमोन क'क्राझाराव जोंनि सिनियाव जाबाय बे नार्सियावनो नायमोन बेयाव एसे फैसा होदो दे दा लांग्रोनो जिएनआरसियाव लांना थांदे बे खबर लाबाय थागोन दे जिएनआरसियाव लांसै गुवाहाटीयाव दे दा बेलासि लाना थांगोन दे बिसोर दा सफैनानै जागोन सिन्था खालामनाङा दै मा गेलेयोमोन नोङो फुटबल बेसे बोसोर जाखो गेलेनाया 2015 ना 15 सोर दङ नै फंबाय सानै बेयो आब' ओमफ्राय आरो बेवाया उथांसाय ए दङ बेवाया ओमफ्राय नैबे आइ ओमफ्राय नैबे आइ औ बिमा बिबै गासै 6 जन दङ आरो साथाम अपारेसन खालामनायाखसै ना सार रडसो सोना होदों जाहैदों बेयाव रड सोना रड नांगौमोन रडखौ बरनांगौ रडखौ बरनानै अपारेसन खालामनायाव बा जानाय नङा बहा खालामदोंमोन अपारेसन पार्टनायाव थांफिनांगोन होमबासो बरनांगोन भिडिअ Pramod sir फैना दंफैयो नैबे रैसुमै बिनानावखौ नायनो थाखाय
सारा थांफिनसिगोन आरो सासे मानसि लोमजानाय नुनो मोनदों माने फिसाजोफ्रा फैनानै रिकुवेस्ट खालामफैदोंमोन दा बेखौ सारा नायनो थांदों नायगोन बेमारिया बे गारि सिङाव दङ सारा नायनो थांदों दायो आरो बै माबाथिंबो दं होनदोंमोन सार दा बिदिनो बिराद माबा जायो मा जादों न'नि मानसि खुलुमबाय आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम हाजासे गोजोननाय थाबाय आरो अनसुंथाइ होनायनि थाखाय हाजासे गोजोननाय थाबाय बेखौनो बुंनानै आं गोजोनबाय दिनै जोंनि बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर'आ जोंहा रैसुमै जेनेबा आंनि बियादै फिसाजो जायो फुटबल गेलेयोमोन दा बेखौ ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय आखायाव लाबाय बिनि थाखाय जोंनि न'खरनि जानानै जोंहा जोबोद माने साबायखर थाबाय आरोखि सारनिसिम खुलुमबाय सार प्रमदआ फैनानै हाजासे मदद होफैनायनि थाखाय सारनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय दिनै माबा जाबाय नामा 16 ना 15 मोनलाय 15 जानुवारि ना दा मोनाबिलियाव लांनो खोन्थादों गुवाहाटि जिनारसियावहाय स' दा लांसैना गथ'खौ बेखौ जेसेबांखिनि एक्सपेन्सेस थांगोन बेखौ नायगोन होननानै प्रमद सारा बुंना गालांबाय आरो गोजोननाय थाबाय आंनिफ्रायबो